हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आपकामिं एग्रिकालचार एग्जामनि एडमिट कार्ड माब्ला फैगोन बेनिफ्राय सेलेक्शन प्रसेसखौ बोरै खालामगोन बेनि सायाव भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना गासैबो मिथिफिनो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो नैबे बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव। दा लोगोफोर आं फैबाय अफिसियेल हम पेजाव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिमबो लेटेस्ट आपडेट फैथ'वाखै। बेनिफ्राय जोंहा सेलेक्शन प्रसेसखौ माबोरै खालामगोन आरो नोंथांमोना मा बिजाब फरायनांगोन लोगोसे सिलेबासा मा दं आं बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो। आरो लोगोसे बे एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन आरो बबेनिफ्राय कुइसन दानाय जागोन बेनि सायावबो नोंथांमोना मोनजोबगोन डिटेल्सखौ। दा बेखायनो भिडिअखौ नायलांबाय था अब्लासो बुजिगोन नालाय। दा लोगोफोर जों नायबाय सिगांनि अफिसियेल नटिफिकेसन बेनि एप्लाइ जादोंमोन मार्चआवनो जादोंमोन 2021आव एप्रिलनि 5सिम जादोंमोन। बेनिफ्राय जोंहा पस्टआ मा दङमोन बेनिफ्राय क्वालिफिकेसना मा नांदोंमोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। दानिया जोंहा भेकेन्सिखौ नायनोसै मोनसे पस्टआवहाय बेसेबां भेकेन्सि दङमोन जों बेखौ बुजिनांगोन। बेनिफ्राय सेलेक्शन प्रसेसआ बोरै जानो हागौ आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ। बेनिफ्राय नेगेटिभ दङना गैया आरो एग्जामा अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन बेखौबो जों बुजिनांगोन। दा जोङो फार्स्टनि अप्सनाव नायोब्ला जों पस्ट नाम्बार 1आव नायोब्ला बे जाबाय पस्टआ एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट आरो बेयाव भेकेन्सिया दङमोन 1581 भेकेन्सिस दङ जेराव नोंथांमोना एचएस पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हादोंमोन। बेनिफ्राय जायफ्रा साइन्सनि नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोननाय जागोन होनना बुंदों एबा बांसिन प्रिफारेन्स जागोन होनना बुंदों। स' बिनि सायाव स्किल पेखौ नायोब्ला 14,000निफ्राय जागायनानै 60,500मोन आरो ग्रेड पे थागोन 6,200। बिनि गेजेराव जोंनि एसटिपिआव भेकेन्सिया दङमोन 65। बेनिफ्राय नोंथांमोना जायफोरा मोजां नाम्बार लानो हायो अब्ला नोंथांमोना जेनेरेलावबो थांनो हायो आनरिजार्भआव। थ' नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन। बेनिफ्राय एग्जाम जाग्रोगोन लोगोफोर फार्स्टआवनो एग्जाम जागोन बेनिफ्राय सेकेन्ड फेजआव प्रेक्टिकेल टेस्ट थागोन। बिनि सायाव माबादि लानाय जागोन बेखौ आं नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ जोबनायथिं। दा बिदिब्ला जोंहा सेकेन्ड पस्टआव नायनोसै मा दङमोन बेनो जाबाय जुनियर एसिस्टेन्ट बे जाबाय हेडक्वार्टार लेभेलनि 47 भेकेन्सि दङमोन आरो ग्रेजुवेट जानानै 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जादोंमोन आरो नोंथांमोननिया एसटिपिआव साथामल' दङमोन बे जाबाय हेडक्वार्टार लेभेलनि। स' बेनिफ्राय जोंहा आरोबाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव दङ। थ' जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलाव ओरैबायदि दङ भेकेन्सिया 153 दङमोन बेनि गेजेराव क्वालिफिकेसना सेमानो आरो नोंथांमोननि स्केल पेआबो सेमानो दङ। बेयावबो भेकेन्सिया जोंनि एसटिपिआ 27 दङ। बेयाव नोंथांमोना जायफोरा पास खालामनो हायो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआवनो पस्टिं जागोन। अके स' बिनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्टआव गुबुन भेकेन्सि नायबावनोसै स्टेन'ग्राफाराव। दा स्टेन'ग्राफाराव 8 दङमोन बेनिफ्राय स्टेन'टाइपिस्टआव दङमोन 5 बेनिफ्राय इलेक्ट्रिसियानाव दङमोन 4 आरो लोगोसे नैबे कम्पिउटाराव दङमोन 24 दङमोन। नोंथांमोना जायफोरा बेयाव एचएस पास जादोंमोन एप्लाइ खालामनो हादोंमोन बेनिफ्राय मोनसे नङा मोनसे साबजेक्ट बेनो जाबाय इक'नमिक्स मेथ्स नङाबा स्टेटिस्टिक्स दङमोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हादोंमोन। बेनिफ्राय जोंहा फैबाय आरो मेकानिक दङमोन बेयाव 6 दङमोन आरो लोगोसे 9 नाम्बार भेकेन्सिखौ जों नायोब्ला मा मोनगोन जोंहा माखासे ग्रेड 4 लेभेलबो दङमोन। स' नोंथांमोना ग्रेड 4आव ओरैबायदि मोनदोंमोन 9 भेकेन्सि मोनदोंमोन जेराव 8 पास जानायफोरा एप्लाइ खालामदोंमोन। अके स' बिनिफ्राय दानिया जोंहा माखासे क्राइटेरियाखौ नायनोसै जे जोंनि एग्जामा बेसेबां नाम्बारनि जागोन। दानिया जोंहा एग्जाम प्रसेसआव नायनोसै सेलेक्शन प्रसेसआव माबोरै खालामनाय जायो। दा फार्स्टआवनो जोंहा एग्जाम जागोन आरो लोगोसे मोननै फेज थायो फार्स्ट फेज आरो सेकेन्ड फेज। दा फार्स्ट फेजआव गोलैगोन एग्जाम बेनिफ्राय सेकेन्ड फेजआव थागोन प्रेक्टिकेल टेस्ट एबा पार्सनेल इन्टारभिउ। दा एग्जामा नोंथांमोना बोरै जागोन। दा एग्जामा लोगोफोर अएमआर जागोन अफलाइन एग्जाम जायो अनलाइन एग्जाम जाया। बेनिफ्राय नोंथांमोननि टाइमिंआ 2 आवार्स एबा 2 घन्टा मोनगोन। बेनिफ्राय 100 कुइसन थागोन आरो लोगोसे नोंथांमोना नेगेटिभ मार्किंबो मोननाय जादों। दा नोंथांमोना मोनसे रं जायोब्ला स' नोंथांमोननिफ्राय हाफ मार्क दाननाय जागोन बेनिफ्राय मोनसे कारेक्ट जायोबा 1 नाम्बार मोननाय जागोन। दा नोंथांमोना बेखायनो 1/2 मोनदों। जुदि नोंथांमोना मोननै रं जायोबा 1 नाम्बार दानगोन बेनिफ्राय मोनसेबा नोंथांमोननिफ्राय हाफ मार्क दाननाय जागोन आरो नोंथांमोना मोनसे कारेक्ट जायोब्ला लोगो लोगो 1 नाम्बार मोननाय जागोन। बेखायनो नोंथांमोना जेब्ला एग्जाम लिरगोन अब्ला हायखौ एटेम्प्ट खालामनाङा। बेनिफ्राय नोंथांमोननिया एग्जाम लिरनाया ब्लेक पेन जाथारनांगोन। थ' नोंथांमोना ब्लु इउस खालामनाङा अनलि ब्लेक नोंथांमोना ब्लेक नोंथांमोना इउस खालामनांगोन बे एग्जाम लिरनायाव अफलाइनाव। अके आरो बे एग्जामा अएमआर जागोन। बेनिफ्राय दानिया जोंहा माखासे प्रेक्टिकेल टेस्ट थागोन सेकेन्ड फेजआव। दा सेकेन्ड फेजआव जोंहा माखासे प्रेक्टिकेल थागोन बेनो जाबाय जायफ्रा जुनियर एसिस्टेन्ट एबा स्टेन'ग्राफाराव नोंथांमोना एग्जाम लिरगोन ना अब्ला नोंथांमोनखौहाय कम्पिउटार टेस्ट एबा सर्ट हेन्ड टेस्ट लानाय जायो। अके थ' नोंथांमोनखौहाय लानाय जागोन। थ' बेनिफ्राय जायफोरा एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्टआवहाय एप्लाइ खालामगोन थ' नोंथांमोनखौ पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइभा लागोन। थ' नोंथांमोनखौ प्रेक्टिकेल टेस्ट लानाय नङा। जायफ्रा जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय स्टेन'ग्राफार बेनिफ्राय आइटिआइ गोनांफोर दङमोन नोंथांमोना इलेक्ट्रिसियानाव अब्ला नोंथांमोनखौहाय प्रेक्टिकेल लानाय जायो। बेनिफ्राय नोंथांमोना लोगो लोगो नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन आरो मोनसे भेकेन्सियाव सेकेन्ड फेजनि थाखाय नोंथांमोनखौ लेंहरगोन 7 लिंहरगोन मोनसे पस्टनि एगेन्स्टआव। बेखायनो नोंथांमोनहा जाहाथे एग्जामखौ मोजां होयो आरो नाम्बार लानो हायो। बेनिफ्राय एग्जाम दा एग्जामा लोगोफोर जानायनि लामायाव थांगासिनो
दङ जे एप्रिलनि सिगां एग्जाम जागोन नोंथांमोना एडमिट कार्डखौ मार्च नङाबा फेब्रुवारि लास्ट उइकआव मोननो हागौ बाट नोंथांमोननि एग्जामा जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो लोगोसे एडमिट कार्डआ फैगासिनो दङ बारा गोबाव गैथारला बेखायनो नोंथांमोना फरायनांगोन दानिया जोंहा सिलेबासखौ मा नायनांगौ आरो बबेनिफ्राय फैगोन 100 मार्क्सआ एबा 100 कुइसना जों बेखौ नायग्रोनांगोन बेखायनो दानिया जोंहा थांसै फैदो एग्जामा जोंहा मा सिलेबास एबा साबजेक्ट फैयो दा जोंनि साबजेक्टआनो मेन थ' नोंथांमोना साबजेक्टखौ फरायनांगोन बेनो जाबाय साइन्स बेनिफ्राय मेथ्स आरो लोगोसे जिके दा साइन्स आरो मेथ्सआव 30 थागोन बेनिफ्राय जिकेआव 40 थागोन दा जिके होननाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय आसाम जिके इन्डियान जिके नोंथांमोना फरायनांगौ कारेन्ट एफेयार्स फरायनांगोन बेनिफ्राय नेशनेल जिअग्राफि नोंथांमोना नायनांगौ जाहाथे एसे एनै फैनो हागौ बेनिफ्राय लोगोफोर दानिया जोंहा मेथ्स थ' नोंथांमोना मेथ्सखौ नायनांगोन क्लास 9-10 लेभेलनि मेथ्सआ फैयो मेक्सिमाम बेनिफ्राय साइन्स थ' नोंथांमोना साइन्सआव नलेज थानाय जानांगौ बेखायनो बुंदों जे साइन्सनि स्टुडेन्ट्सखौ बांसिन चान्स होगोन होननानै थ' बेखायनो नोंथांमोना जायफोरा आर्ट्सनि थ' नोंथांमोना खस्थ' खालामनांगोन साइन्सनि नलेज थानांगोन अब्ला नोंथांमोना मोजाङै मोजां एन्सारखौ एटेम्प्ट खालामनो हागोन थ' बेनोमोन लोगोफोर जेब्ला एडमिट कार्ड फैगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन एडभान्स आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा शेयार खालामदो भिडिअखौ आरो गोदानै फैदोंमोनबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो